स्कुलाव थांनायाबो ससेनिफ्राय फैफिनो नो फैफिनबाय थानो लामा ससेनिफ्राय जेबो बुंना लाया नामा? हो? जेबो बुंना लाया? जेबो बुङा बुंनायालाय मानोथो बिदि जाबाय थादों बेलाय? मिथिया स्कुलाव थांथ्राबाथाय बिदिनो एसे लाजियोना बिनि थाखायनो बिदि जादों नामा? जानो सिगाङाव थांनाय बायदि खालामबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव आरो मारै जाखोथाय हारसिं थांबाय थादोंमोन दा लोगोफोरनोबो खिन्थाया नामा मानो थाखाय खोन्थायानोदां थांनो बायो? खोन्थादोंना खोन्थायाखैथाय लोगो सोरजों बांसिन लोगो जायो बियो? लोगोआबो इसानि बिरबल बिसोरनाव सोंबानो मिथिगोन बिरबलजों लोगो जायोना बिरबलखौ सोंनो हो किसुमान खोथाखौ लोगोफोरनिफ्राय सोंख्ल'नानै दिहुननो हायोना साहा फुदुंनो साहा लोंबाय थाथ'ला नामा? ओइ टिउसन दङ दा बिसिनिनो दंमोन थांनायबा मोजां जागौमोन दां आं हरफाफानोसो नागिरदोंमोन मानसिमोनथ' माला फैगोन दा? बेनोथ' खैथासोनिफ्राय? माबानिफ्राय 7थानिफ्राय टाइमालाय दङ सातथानिफ्राय होमबा दा थांनो होदो दे आं दा एसे दुगैनोबो नांगोन ना दे लिंहरनायखाय फैदोंमोन होनना बुं